लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय जों क'क्राझार गेन्द्राबिलियाव एसे आलासि जानो थांनो नागिरदों। दा क'क्राझार मोनबायानो बेनिफ्राय गेन्द्राबिलि थांगोन क'क्राझार बे गेन्द्राबिलिनि गथ'आ ओरैबायदि आलासि जानो लेंहरदों आरो जोंखौ बेखायनो जों दिनै थांनो नागिरदों। आलासिनि न'आव मोनफैबाय। एनथाब सावनानै जाबाय जों। एनथाबा गुदुं खालामफिनबाय जों। आलासि गथ'आ एनथाब जानो लारु जानोनो लेंहरखादोंमोन आंखौ। मेथाइ गुर होनानै लारु एवनानै जाबाय जों। दमासिनि फिथा लारु एनथाब जानोनो आलासि जाफैखादों जों। गाजर बिट बिन भाजा एवबाय आलु होनानै मटर गासिखौबो अरावसो संनानै जाजोबदों। गोजांनाय नालाय अरावसो आरामनो संबाय। गाजर बिन आलु भाजा एवगासिनो। गाजर बिट बिन भाजाया मोनबायानो। न'नि बिन न'नि आलु न'नि मटर बेखायनो दसेनो मोनो। नै दाना आलासि गथ'आ स्कुलाव थांसैनो। आंखौ लोगो मोनसिगोन। बे आलासिमोननि फुलबारि। मटर बिफां बिन बिफां जा मटरा फिथाइ थायखादों। बिनाबो जा फिथाइ दंखायो। फानलु थफा फिथाइ खाना लांसै जा फानलु फिथाइ थायखादों फानलु थफाया। नैबे लाइआ गोथाङै जाग्रा खाथियावनो गायना लादों बिस्रा। खानानै जाब्रबबानो मोनो। जा थायदों बिसिना खानानै लांनोसै आं न'आव। ओरैबायदि मोननानै दं। फानलु बोरदोन फानलु थफा बिराद थायो बिसिनाव आजां गाजांनो। ओरैबायदि मोनफ्रुखादों फानलु बोरदोनाबो। बेखौनो लांफागोन आं न'आव। बन्द' खालामदो बन्द' खालाम। जाबाय। आजां गाजां फानलु बोरदोन थायखानाय। सिरिजोब्बाय। सोरनियाव मा गाबखाय सिरिजोब्बाय फैदो। दाना फानलु बोरदोनखौ खाखांबाय जों। फानलु बोरदोन फानलु थफा आरो दा खानानै लाबाय। अनला दाउ संनायनि माइरंखौ सोमनानै सर' होना लाखाबाय। दाना दाउखौ अनला दाउ संनायनि दाउखौ एवना लाखाबाय। अनला दाउ संनायनि दाउ एवबाय। दाना संख्रि होनोसै। बेनि उनावहाय हालदै होनोसै। बानलु सामब्राम गुफुर देनाय एसे होनोसै। दाना
सामब्रामजों होदों फानलुजों एरनोसै अनला ओंख्रिया अराव संबासो गोथाव जायो ओंखायनो अराव संदों दाना दाउ बेदरा फ्राम जाबाय दै होनोसै दाना दाउ बेदरा फ्राम जाबाय दै होनोसै दै होबाय बेनि उनावहाय दैया गोदौबा अनलाखौ होसनो दाना अनलाखौ सोमनानै लानानै सर' होना दोनबाय बेनि उनावहाय उवालाव देनोसै दाना अनलाखौ उवालाव देबाय देगासिनोथार अनलाखौ उवालाव देबाय अनलाया मोननोसैयानो हांसो बेदरखौबो गोदाखांबाय हांसोजों आलुजों एव अनलाया देखांनानै दैयाव लायनानै लाबाय दाना दैयाबो गोदौहांनोसैयानो दाना अनलानि दैया गोदौबाय दाना अनलाखौ होसननोसै दाना एरना होनोसै अनलाखौ होसननानै दाना माइरं गुन्दैखौ होसनबाय गोदौहांबायानो नै दाना खारदै होनोसै अनला ओंख्रियाव खारदै होबासो गोथाव जायो खारदैया खोलसिथाम होनोसै अनला ओंख्रिया बुरजा नालाय खोलसिथाम होबाय दाना थिगसे गोबाव गोदौ होनो दाना खारदै होनानै अनला ओंख्रिया गोजा जाबाय ओरैबायदि गोदौबाय अनला ओंख्रिया बेनि उनाव मुला खाजि जानो हाना लाखाबाय आरोबाव दैयानो दाना अनला ओंख्रिया मोनबाय एवनोसै हांसोजों आलुजों संनानै आलुखौ एवना लाग्रोनोसै आलुखौ एवना लाग्रोबाय सामब्राम एवबाय दाना सामब्रामा खामबाय हांसो आलु हांसोआ बिराद मोजांथार हांसोआ बिराद मोजांथार संख्रि हालदै होबाय दाना हाइजें गुफुर फानलु सामब्राम गुफुर होबाय हांसोआ बिराद मेजेम थाव गबाय मेजेम गजोबथारबाय बेखायनो आलुखौ होखानानै एवनोसै जिरा होनोसै दाना जिरा होनानै एवनोसै हांसो आलुआ नै मोननोसैयानो दै होनानै गोदौहोबाय दाना हांसो बेदराबो मोननोसैयानो दुन्दिया सामब्राम बिलाइ जों दाना आलासि जानानै थांनोसै नाफाम ना गोरान लांनो थाखायनो जों आलासि जाफैदोंमोन बे गथ'मोननाव दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै